गुदुं गुदुं खालामनाय हिनजाव मानसिना आच्छा थेवबाबो जों गाव गावनि हासबेन्डखौ हरो बिदियाव गुदुं जानायाव ओमफ्राय दा सोरबा सोरबा जे एखेबारे माबा बिसोरनो होनांगौलायनो मानांगौलायनो जेबो जायालायनो मा सार्टिफिकेट हरबाय दा बिसोर मा बुंगोन दा मानो होनो मोननांगौमोन आंनिबाथ' दा बारा गोरों नङैखायसो जों इसिबां जेननानै दंहाय नङाबाथ' एसे एला मोजाङैनो गोरोंबा जोङो होसोगौमोन ओमफ्राय दा बैसोर बायदि गोरोंखायसो जेनबाय हरग्रा मानसिखौ मा बुंगोन दा ओमफ्राय होनांगौसो बिसोरखौ दाख्लैसो सोरबाय जोंदोंआलाय हानद्रेड डिग्री ओंखायनो हराखै मोनसे खोथा आं बुंनो नै बे जाय बिथाङा फैसा सानबाय थादोंना बेखौ नायदो दै आं बेखौ दाहाय लासाव बुंसै नै माने बेनाव मानसिया आं मोजां बुंनि दा सोरनोबा फैसा हरनानै बै बाजिया जिरायना दं बेनो फैसा हराखैनो खारना मा आं इयाव बुंसै माने ओमफ्राय नै बिसोर सानैयाबो दं बाजिमोना बोरैबा मा फुलाला नुखोब्रा नोंसोरखौलाय मा मोजां नुवाखै र' एसे मोजां दिसिनलां नोंसोर मा देखायाखै नोंसोरलाय दुगैयाखै माथो मोजां नुवाखै नोंसोर बर' ना मा आन बर' नोंसोरो नोंसोर बर' नङा बर' नङा नोंसोर बुंलाय ड्रेसा मानो बिदि बर' नङा बिसोर नांगौ दा आंनो ड्रेसा मानो बिदि हा आइलै हाबाब बै सासे दावखिन बायदि गानना फैदों मालाय बे नोंसोरो बर' होनना सिनायथि होनो लाजि नामा मोजांसो मोनो आच्छा इसोर जाहैबाय बेलेग जाथि नै नोंलाय नोंथ' बर' नङा नोङो ओंखायनो नों फैसा हराखै हा जलदा बरायनो रोङो आच्छा नंगौ ना जलदामार नोङो ओमफ्राय बेनो मानो फैसा हराखै बेखौल' बुंदो नोङो बियो दा बाजै बेयो मानो नों फैसा हराखै बेखौल' बुंदो बैसोरनो मानो हरखो ओमफ्राय आच्छा बिदि आरो बेवहाय ना भिडिअ मोनसे बानायनाया नैबेनो आरो ना माने एसे जकिं टाइपनि भिडिअ बानायसै दिनै नैबे फंबायनि दखानाव फंबाया माखौबा हाथाय उरलु नायबाय दं नै माबा गोसोखां नामा नों खामानि मावनो ओमफ्राय नैबेयाव बाजैमोन दङ सानै ओइ बाजैखौ आं मा थाखाय सोंदों होनना बुंबा बिसोर माने गावखौनो बर' होनना सिनायथिनो लाजिनो ओंखायनो माने दख'ना गानना फैयाखै माने मालायफ्रा गावनि जाथिखौ सेजानो गिनानै थैफ्रा गरम जाना दङ माबा मोनसेखौ सेना लांनो गिनानै बेसा माने गावखौनो माने सिनायथिनो लाजिखाबायनो मा होनोमोनलाय केटनेप आच्छा ओमफ्राय बाजै दायो नोंनाव मोनसे खोथा सोंनो आङो दा जे सोरबाफ्रा जे माने मालायनि जे दा जे मानि थाखाय दावराव बे दावरावखौ खोनानानै नोंसिना थैफ्रा मायदि जादों गुदुं खालामनाय हिनजाव मानसिना आच्छा थेवबाबो जों गाव गावनि हासबेन्डखौ हरो बिदियाव गुदुं जानायाव ओमफ्राय दा सोरबा जे एखेबारे माबा बिसोरनो होनांगौलायनो मानांगौलायनो जेबो जायालायनो मा सार्टिफिकेट हरबाय दा बिसोर मा बुंगोन दा मानो होनो मोननांगौमोन आंनिबाथ' दा बारा गोरों नङैखायसो जों इसिबां जेननानै दंहाय नङाबाथ' एसे एला मोजाङैनो गोरोंबा जोङो होसोगौमोन ओमफ्राय दा बैसोर बायदि गोरोंखायसो जेनबाय हरग्रा मानसिखौ मा बुंगोन दा ओमफ्राय होनांगौसो बिसोरखौ दाख्लैसो सोरबा सेक्रेटारियेटआव एकदम बुलायलायनायखौ बिसोर केससो होबावलायदोंनो बेखौ मा बुंगोन दा बिसोरखौबो केस होफिननांगौ होननानै जोङो गासिबो बर' हारियाफ्रा ना गासिखौबो बाराब्ला बेसे बुरजा जोंदों नों दा ओमफ्राय जोंदों हानद्रेड डिग्री ओरैबायदि ना हायावसो थादों जेननायाव गैया फानथिया गम मोनाखै ना मोजां मोना मा जाहैबाय ना नैबे दखान नै बाजिया बुरजा जोंदोंनो आं माने नैखौ ना दा बुंबाय आङो दखानाव जिरायनानैनो आङो मोनसे भिडिअखौ बानायनोसै दायो जाखिनि माने माबा मोनसे जाथिखौ लानानै सोरनोबा एसटि होनाय सोरनोबा थाखानायफोरा एक्जिस्टिं थाखानायफोरा जेबो खस्थ' बा जेबो दुखु मोनालासिनो जेबो खहा जायालासिनो होनायनि
बे बोरै जाथावथावब्रा खोनानानै आं बिराद दुखु मोनबाय माने होखांनायनि उनाव बोरै जेबो खहा जायालासिनो थानांगौ जाखो बे खोथायालाय हो ओइ दुसु मा होनो बिदिखौ दाथ' होनानै माने खहा जाया जानो जाखागोन खहाया जागोन नों गोसोआव माबायदि मोनदों दा आं दा बुंथ'ला दाहायसो बुंसै आं दानो बुंखालै दा बुंथ'लालै मानो बुङा बुंखालै दानो आं दा एसे गिलिस दङ गावनि मोनथायखौ मालायनो राननानै लानायावलाय मानो खहा जाया जा अ आइथिंफ्रा खर'सिम खहाखा खहाखा हाला बे गावनिखौ मालायनो होनो हायो नामा अ गावनि मोनथायखौ जों बोरै जानांगौ गोदाव सोरावना गोदाव सोरावनो जाया जाखाथारा बे गेदेर गोलावफ्रा मा जादों मानो सोरखौबाल' आसि थुलायबाय थायो सोरबाया सोरखौनिबा हरदोंनो सोरबाया सोरखौबाल' हरदों होननानै गावनो साला बिनिफ्राय थांनानै बेजोंनो जादों बेजोंनो माने खिन्थु गावसोरनि सिट आरो गावसोरनि पावारखौल' लानानै बिथांमोना जेबो बाथ्रा बुङाखै दासिमबो गिदिरफ्रा आंबो जोंदों बिरादनो ओंखायनो दिनैहाय आङो अबाव थागोन अबाव मागोन बे बाजैमोनखौसो एसे रायफ्लांनाय लांबाय आं माने बर' नंना नङा नोंसोर होननानै मानो ड्रेस गानाखै नोंसोरलाय होननानै माने माथाया बबाव थांदों माथाया नैबे माथाया खामानि होआखै ओंखायनो नैबे बाजैमोनखौ बुंबाय आङो बाजैमोना बेसेरा खाथि नालाय बाजैमोनहाबो ओंखायनो माने बिसोरो थांलाय फैलाय बेयावनो जाबाय थायो आङो बाजैमोनखौहाय नैबे दुगै मोनिखाय ओंखायनो देलायथ'वाखै आदसा मा औ ओंखायनो आङो बाजैमोनखौ बुंबाय आरोना जुदि बाजैमोना जुदि आंनि बुंनायखौ जुदि गाज्रि मोनदोंबा आं मोजां मिथिला थेवब्लाबो मोनदोंब्लाबो ओरैजाय खुगाजों मन'नानै खिनाव ओरै ब्लड थांफानायखौल' गारहरनानै हरदो आरोखि ना दै लोंनायसो दा हाबा जाबाय दाना मा जाहैबाय बे मालाय हाबा जानाय ओरैखौबो बादा होयो मा जागोन बेलाय हा हाबा जानाय दा मालाय हाबा जानायखौ बादा होयो माबायदि फसिदों ओरैबायदि फस्लायदों हौवा लानानै जेन लाइफआव माबा मोनसे साक्सेसफुल जानो हाया जानो हाया जादों बेबायदि जादों माने होमबा नों माने आं जाजाबाय जाबाय होमबा माने बै दा माबाफोरा हिनजाव लानांला हाबा जानांला अ जखानि बैसो जानानै होमबा बे फंबाय जखानि बैसो जायाखै बोसोरबा नांबावगौ बोसोरबा नोंना गोसथोनाय दं गैया बेखौल' बुंदो गोसथोनाया दङ साबेसे नोंना दङआलाय साबेसे आं बेखौ खोन्थानो हाथाराखै दावराव जायो जेबो नङाब्रा साबेसेमोन खोन्थादोल' दायो साबेसे साननो थांबा आसियाव सानबा बिराद ओंखारगोनलै औ हाबाया माला जागोन नोंना हाबा जाथ'लालै मानो जाला बेखौल' बुंदों नों दाना एकदम बुस्थुफ्रा दाम बारायजोब्बाय ना औ थाखा फैसा गैया नालाय औ जाथ'ला ओंखायनो जाथ'ला गोसथोनाया दंना गैया गोसथोनाया दङ दा जुदि ओमफ्राय नों जाथ'ला होननायखौ जुदि खोनानानै जुदि गोसथोनाया ब्लड थांबालाय थाङा हा थांबालाय थाङा ना थांबा माबा मोनसे न' आदसा अपसनाथ' बिराद थायो नालाय मानो हाबा जाया होनखो नोङो ना लाइफआवनो हाबा जाला लाइफआव जागोनब्रा एसे जाबावनि एसे जाबावनि एसे जाबावनि